उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलाव रायजो जाबोनाय गोबां थागिरिफोरा बायदि बायदि आबाद आरो दाउ अमा मोसौ बोरमा फिसिनानै जिउ खुंबोदों। बेबायदिनो सान्तिपुर भिसिडिसिनि सिङाव थानाय 4 नं बनगुरुं गामिनि कामिन स्वर्गियारियाबो अमा फार्म खालामनानै नखरखौ दैदेनबोदों। 2 बोसोर सिगांनिफ्रायनो कामिन स्वर्गियारिया जिउ जुनार फिसिनाय आरो जोथोन लानायनि सोलोंथाइ लानानै बिथाङा गावनि न'आवनो अमा फार्म खालामनानै मुखुब जानानै दङ। बिथांनि फार्माव दायो गिदिर फिसा गासै 60 अमाफोर दं, नाथाय बाजारावल' बेसेन गैयैनि थाखाय फाननो हायि जादों। गोबां फाननो गोनां अमा फिसाफोर दं, नाथाय फाननायाव जेंना। मासे अमा फिसानि बेसेना दायो 1500ल'सो। बेखायनो दुखुनांथाव जादों होननानै फोरमायदों अमा आबादारि कामिन स्वर्गियारि बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि सोरबाफोर अमा फिसिनो गोसो दंब्ला आरो अमा फिसा नांगौ जायोबा आंनाव खौरां लाहर होननानै। बिथाङा अमा फिसिनायनि फोरोंथायबो होगोन आरो हेफाजाबबो होगोन होननानै फोरमायदों। नैबे जानबुं नं 9365836487 बेयाव खौरां लानो हागोन। गामिनि कामिन स्वर्गियारि आरो आंनि न'आ बेयावनो जोनोम जायगा बेनो। गतिके आंहा खामानि मावबाय दं आरो ना बर्तमान जास्ट नाव मासे खामानि मावबाय दं। आं अमाखौ बिराद फिसिनो मोजां मोनो माने। आं थांखियाथ' मा सानो आंनि गथ' गथाय गासै फिसा फिसौखौ लानानै आं मोनसे खामानि मावगोन आरो बिसोरनि थाखाय इयुन लाइफखौ आं माबा मोनसे मावगोन होनना साननानै दिनै आं अमाफोरखौ फिसिदों। नाथाय अमानि बेसेना गैया, आं बेयाव एसे दुखु दङ। मानो होनबा दिनै अमा फिसा आंनि बहुद दङ, खिन्थु फाननो हायाखै आरो दाम गैया। दा बर्तमान नोंथांनियाव अमाया खैथा दङ? आं गिदिरखौ बुंला, फिसाया आंहा 40ता दङ। अमा फिसा 40ता दङ आरो प्लास माने गिदिरा आंहा मथा मथि 20तासो दङ। गिदिरा आं बिमासो बनायखायोना, बिमा बनायनानै आं मानोबा फिसा बनायोना, फिसा बनायो। गतिके बेखायनो सानदों आरोना एबार आंहा लस जाबाय आरो लसखौ हयथ' आंनि जोंहा जिथु हाग्रामा सार बिथाङा जुदि एसे अननानै होयोब्ला आं एसे मोजां मोनगौमोन। मानो होनब्ला दामानो गैला, बिदिनो सोरबा 1500 लांदों, 2000 लांदों। गतिके बेयाव आंहा दुखु दङ आरोना। दिनैसिम थाइसेबो आं रावनिबो सहाय लायाखै आरो आं गावनि पकेटनि आं खस्थ' खालामनानै आं अमा फार्मखौ आं बनायदों। नाथाय आं सरकारनिफ्राय एसे जुदि मदद मोनोब्ला आं बिराद मोजां मोनगौमोन आरोना। खै बोसोर जाखो नोंथाङा अमा फार्म खालामनाया? आं बर्तमान 2 बोसोर जाबाय। 2 बोसोर जाबाय आं रावनिबो थाइसेबो हेल्प मोनासै। बे समाव आं बेखौनो बुंगोन बिथांमोनाबो हायो आरो लोगोसे बिथांमोना एसे खस्थ' खालामनांगोन। मानो होनोब्ला दिनै जुगाव दिनै समाव आरोना सरकारा जेबो होआखैब्लाबो बिथांमोना एसे गावनो खस्थ' खालामोब्ला बिथांमोना फिथाइखौ मोनगोन आरो नांगौब्ला आंनिफ्राय माबा मोनसे साजेसन लानो हायो बिथांमोना। आं 3 मास आं ट्रेनिं लाना फैदों। आं बेयाव आंनि अमा फिसा जेबो जायाखै आरो आंनि अमाबो बेमार जायाखै। गतिके बिथांमोना जुदि ट्रेनिं लायोब्ला आंनिफ्राय लानो हागोन, आं बेखौबो आं फोरमायनो सानदों। सोरबाफोर अमा फार्म खुलिनो सानोब्ला नोंथाङा सहाय खालामगोन, फोरोंगोन आरो नोंथांनियावनो अमा फिसाखौबो मोनगोन नामा? मोनगोन। आरो आंनियाव दा बर्तमान 40ता अमा फिसा दंखायो आरो बे अमा फिसाखौ बिथांमोना लांनानै माने जों जाबायदि जाहैयो बेबायदिनो मोनजागोन बिसोरो आरो बेबायदिनो बिथाङा फिसिनो हागोन। आरो बेनि जुदि साजेसन नाङोब्ला खमसे खम आं मोनसे नाम्बार होगोन ना, 9365836487 बे नाम्बाराव बिथाङा कन्टेक्ट खालामोब्ला आं गासैबो खामानिखौ बिथांमोना मावनो हागोन आरो आं ट्रेनिं लाना फैनाय। गतिके बेबायदि आं खामानिखौ मावनो हागोन।